खन्थाइनि मुं बाहायजानाय दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर। नोंदि दिनै मा जाखो आं सानस'नो हाला, नों दिनै एसेबां दुखु जाल्ला जानांगोन। बेखौथ' सानाखैमोन, सिमाङावबो नोंखौथ' आं खुसि गोजोन थाजानो लुबैदोंमोन, नाथाय बे सिमाङाबो फैमाल जानांबाय दिनै सासे दुखुथिया मालायजों बाहायजानांबाय। नों मा दायनि साजा होखो इसोरा बेफोरबायदि बाहायजाबाय थानो नाङा। नों रावखौबो जेबो बुंनो रोङाबा नोंखौ बाहायनो गोरलै मोनगोन। नोंखौ मानसिफोरा बुंगोन जाम्बाखायनो बाहायजायो होनगोन। बेखायनो नों एसे बुजिदोना, नों बेफोरबायदि बाहायजायोब्ला नोंहा दुखुआनो दुखुल' जागोन। बेखायनो नों जुजिनो नाजा, होनबा सोर बे नोंखौ बाहायग्राया? होनबा रावबो बाहायनो हानाय नङा। गोहोगोरा जानांगौ गोसोआ, अब्ला रावबो बाहायनो हानाय नङा। नों जेब्लायबो रावजोंबो दा बाहायजाथों सानो। नोंखौल' नङा, गोबां सुबुंफोरखौनो सानो। जों रावजोंबो बाहायजानाङा, रावजोंबो गादब जानाङा। जेरै जों खुसि गोजोन दं बेजोंनो थानांगोन। जेब्लायबो जों रावजोंबो आथिं सिङाव दोनजानो नाङा। हायोब्ला जुजिनो नाजा जों जयै, अब्ला सोर बे बाहायनानै जाग्राया? खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।